yes, hello India. लोगोफोर स' दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो दं। नोंथांमोननो मोननैसो बागान देखायनो दं लोगोफोर दै बागान हा जा समायनानि साप्लाय बागान लोगोफोर जोंनि बड'लेण्डआवबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट दे ब्र बे मा जायगायाव दं बुंलाय बेफोर बागाना देलाय बुंलाय बे मा जायगा दे लोगोफोर दे लोगोफोर खिथाब्रा मा जायगा दे बुंदो रौनामालि बागान होनना बुङो बिसोरो रौनामालि आच्छा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट नै बागानखौ नाय स' लोगोफोर नोंथांमोननो दिनै मोननैसो रड देखायगासिनो दंना लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोननो मोननैसो बागान टि बागान आरो रड समायना बिउटि जोंनि बड'लेण्डआवनो गोलैयो बिटिसिआवनो गोलैयो बिसिआवनो गोलैयो बिटि एरियायावनो गोलैयो लोगोफोर नै लोगोफोर नाय रड बेसे थांब्ला पुरा रङिया मोनहैगोन ओरैजाय उदालगुरि लोगोफोर नै लोगोफोर नामाखौ नाय वाव नै बागानखौ नाय लोगोफोर बागान नै साप्लाय बागान नै नामाखौ नाय लोगोफोर वाव नै लोगोफोर साप्लाय बागान नै नै इथिबो लोगोफोर नै साप्लाय बागान नै या लोगोफोर बे लेखा सुदो मालाय नो बिलाइनो कम्पानि बिलाइ खादों लोगोफोर नै बागान नै बिलाइ खासुदो लोगोफोर ओइ नै ओरैजाबो बागान ओरैजाबो पुरा सिदा थांबा बाङालिपारा मोनहैगोन रङिया मोनहैगोन ओरैजाय थांब्ला उदालगुरि डिमाकुसि लोगोफोर नै बागान लोगोफोर बागान नै बागान लोगोफोर बागान जा मोजां समायना जागालै लोगोफोर नै जा मोजां समायना जागानै लोगोफोर माय गड नै वाव लोगोफोर नै बा लोगोफोर समायना जागालै लोगोफोर समायना लोगोफोर ओइ नै लोगोफोर आर्मि गारि लोगोफोर आर्मि गारि नै वाव oh my god wow लोगोफोर wow ini wow लोगोफोर मा रड नायलाय नै wow ini iya wow लोगोफोर रडखौ नायनो wow मा रड ini लोगोफोर wow wow लोगोफोर नै मा लामा बे नै लोगोफोर नाय लोगोफोर बागानजों लोगोसे नै लोगोफोर बेसे समायना जायगायाव दं दा नै लोगोफोर बागानजों बागान नै रडखौ नाय लोगोफोर रडखौ नाय नै